लोगोफोर दिनै मोनसे एप्सनि सोमोन्दैहाय सोलोंनि जाय एप्सआवहाय बेबायदिनो दैलि 30 रां खामायनो हायो। बे एप्सनि नामानो जादों शिक्षा। आंहा बेखौहाय डाउनलड खालामखानायनि दङ नैबे गाहायाव बे शिक्षा एप्स होननाय। बे एप्सनि गेजेरजों 30 रां खामायनो हायो। बे एप्सखौ डाउनलड खालामदो प्ले स्ट'राव थांनानै, ओमफ्राय बेवहाय मबाइल नाम्बारफोरखौ होनानैहाय रेजिस्टार खालामनानै लानांगौ। अब्ला बे शिक्षा एप्सआवहाय थुनानैहाय जोङो नायनि माब्रैहाय बेयाव 30 रांखौ खामायनो हायो। अब्ला आङो बेवहाय थुबाय, थुयोब्ला नैबेबायदि गेवबाय आरोखि बेबायदि गेवबाय। बेवहाय गोबां अफार्सफोर दङ नै बे अफार्सफोरखौहाय बेवहाय कमप्लिट खालामनांगौ। हमनानै ला बेवहाय जेनेबा बे पलिसि बाजार नै 30 शिक्षा दङ। बे 30 रां नङा दे, 30 शिक्षासो। 30 शिक्षा माने 3 रुपिस। 30 शिक्षायाव 3 रुपिस जायो। थारमाने 10 थाखायाव 1 रां जायो। 500 ला बेवहाय 50 रुपिस जागोन। बेयाव 500 शिक्षा मिन्स 50 रुपिस बेबायदि जायो। 10 शिक्षा इकुवेल टु 1 रुपिस बे रोखोम। 10 शिक्षाजों 1 रां जायो बेबायदि। अब्ला बेवहाय गोबां अफार्सफोर दङ। बेवहाय थुनांगौ, बेयाव थुदो, बेयाव मा थोनो बेबायदिनो खालामनांगौ। थुबाय आङो, थुयोब्ला नैबेवहाय होदों क्लिक अन द लिंक बिल'। गाहायावहाय थुनांगौ, बेयाव रिडिम लिरनायनि दङ, बे रिडिमाव थुनांगौ। डाउनलड द एपखौ डाउनलड खालामनांगौ। रेजिस्टार अन द एपखौ रेजिस्टार खालामनांगौ। बेनि उनाव एक्सप्लर द एप एन्ड हेभ फान। बिदिल' खालामोब्लानो बेखौहाय मोनगोन आरो बेयाव जि होदों बेखौ। अब्ला थुबाय आङो, गाहायावहाय थुबाय आङो रिडिमावहाय। रिडिमाव थुबाय। अब्ला बेबायदि ओंखारफैबाय नै। दानिया बेखौहाय इनस्टलावहाय थुदो, इनस्टलाव थुनानै होदो। इनस्टलाव थुयोब्ला बियो इनस्टल जासिगोन। अब्ला बेयो इनस्टल जाबाय थाथोंसै, बेयो थाथोंसै। दानिया जोङो बेबायदिनो शिक्षायावहाय जों थांफिननि, बे इनस्टल जाबाय थागोन। आरो जेब्लानो इनस्टल जागोन बेवहाय बे एप्सखौ अपेन खालामोब्लानो बे मोननो गोनांखौहाय मोनगोन। अब्ला शिक्षायावहाय आरो मा अफार्सफोर दंबावो बेखौ नायनि। अब्ला नायदो नैबे गोजौआवहाय गिदिंगासिनो दङ नै मोनसे, बेबो मोनसे अफारानो जाहैबाय। नैबे गोजौथारावहाय, नैबे गोजौआव बेवहाय गिदिंगासिनो दङ नै। बेखौहाय थुनांगौ, बेवहाय थुनांगौ नै। बेयाव थुयोब्ला बेयावबो अफार्स मोनगोन। थुबाय आङो, थुयोब्ला नै 0.25 शिक्षा बेवहाय मोननाय जागोन आरोखि। बे क्लेम रिवार्डनाव थुब्लानो बेखौ दैलि मोननाय जायो, दैलि 0.25। बेनिख्रुइ बाराबो मोनो। जिखुनु बेयाव 1, 5, 6, 7, 10 बिदिबो फैगोन। बेयाव जेसेबांखि फैया मानो, बा जेनेबा बेवहाय 25 होदों नै, 50बो फैगोन बे रोखोम आरो। बेयाव थुनानै होबाय आं। बे थुयोब्ला बेवहाय जेसेबां होदों बेखौहाय मोनगोन आरोखि बिदि। बेखौहाय सानसेयाव खनसे नै बे रोखोम बेलायनाय 0.25। गाबोन बेखौ 0.1 मोनगोन। बेनि उनावहाय 1.25, बेनि उनाव 1.50, बेनि उनाव 2.50 बेबायदिनो मोनबाय थागोन। बे गिदिंबाय थायो, बेखौ दैलि मोनबाय थागोन आरोखि, सानसेयाव खनसे। दानिया आरोबाव बिनि उनावहाय फैबावदो
नैबे स्पिन एन्ड विनआव थुनांगौ। जोङो दायो व्हाट्स निउआव दं, दानिया गेजेरावहाय दं स्पिन एन्ड विन, बेहाय थुदो। बेहाय थुयोब्ला नैबेबायदि स्पिन एन्ड विन ओंखारबाय एसे गाहायाव, आरो बेहाय थुबावदो। बे स्पिन एन्ड विनआवहाय थुदो। नै थुयोब्ला बेबायदि फैबाय। अब्ला बेयावबो लेट स्पिनावहाय गाहायाव थुयोब्ला बेयो स्पिन जागोन, गिदिंगोन, ओमफ्राय बेयाव गिदिंनानै जेसेबां सिखारगोन बेखिनि सिक्काखौ मोननाय जागोन आरो। अब्ला 18 दङ, 20 दङ, हाइस्टआनो बेवहाय 20 दङ आरो 20 दं। अब्ला 20 ब्ला बेवहाय रुपिस हिसाबै 2.0 माने 2 रुपिस मोननाय जागोन आरो। 20 सिक्कायाव 2 रुपिस जायो 20आव सिखारोब्ला। बेवहाय जायखिजाया मोनसे सिखारगोन। अब्ला 2नि लेट स्पिनाव थुबाय आं, लेट स्पिनाव थुबाय, बेयाव गिदिंबाय। नै बेवहाय 10आवसो थांबाय। 10आव जुदि थायोब्ला अब्ला बराबर मोननाय जाया। 10आव थायोब्ला थाइसेबो मोननाय जाया, माने बेवहाय खरसा 10 थांग्रोखानाय जायो। मथा मथि 10आवहाय थायोब्ला 0 होननानैहाय साननानै लादो, ओमफ्राय बादबाखि गुबुनावब्ला मोनगोन आरो बिदि। दानिया बेखौहाय जोङो मोननो हागोन 5 घन्टानि उनाव, माने 5 घन्टा जानाय लोगो लोगो बेखौ फिदिंबाय थानो मोनो। दा खनसे फिदिंबाय, बेनिफ्राय 5 आवार्स एबा 5 घन्टानि उनावसो बेखौ फिदिंफिनबावनो मोनसिगोन। बेयो दैलि नङा, बेयो 5 घन्टाजों खनफा मोनो आरोखि, बेबायदि फिदिंनानैहाय मोनो। अब्ला बेगाव थांबाय, बेगाव थांदिनि, बेगाव फैबाय, हमआवहाय फैफिनबाय। बेबायदिनो नायदो, बेवहाय आंहा गासै गोजौआवहाय नायदो, दा बेसेबां सिक्का दङ आंहा, बेसेबां सिक्का दं, नैबे गोजौआवहाय दङ ना, 373 सिक्का दङ। 373 सिक्का माने बेवहाय फैसाया जाहैबाय 37 थाखा आरो 3 फैसा, माने 37 रां, बेनिफ्राय 3 फैसा जायो आरोखि। बेयाव बे सिक्कासो नालाय, बेखौ फैसायाव जुदि लाबोयोब्ला अब्ला बे 373आव 37 रां, बेनिफ्राय 3 फैसा जायो, बे रोखोम। दा आङो बेखौहाय 30 बख'नो हायो आरो 30, माने दैलि 30ल' बख'नो हायो नोङो। 30नि बांसिन खामायोब्लाबो बेवहाय मोनोब्लाबो बख'नो हाया, 30 थाखानि बारा सानसेयाव बख'नो हाया। सिक्कायाव थुबाय आङो। अब्ला बेवहाय रिडिम नाव ओंखारबाय, नै रिडिम नावआव थुबाय आङो। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै, ओमफ्राय बेहाय नैबे 300 सिक्कायावहाय थुनानै होदो। बेयाव थुयोब्ला नैबे गोजौआव बेबायदि ओंखारबाय, इउजार्स नेम, UPI-नि बेवहाय एड्रेसखौ होनांसिगौ, UPI-नि एड्रेसखौ होदो। बेवहाय UPI-नि एड्रेसा आंनिया मबाइल नाम्बार होबाय, 99। अब्ला बेवहाय पेमेन्टआ थांसिगोन, डाइरेक्ट एकाउन्टआव हाबफैयो, एकाउन्टआव हाबहैसिगोन बेयो। पेमेन्ट इज स्टिल प्रसेसिं। SMS फैबाय नै, एकाउन्टआव थांबाय बेयो, डाइरेक्ट एकाउन्टआव हाबहैखायो। अब्ला बे फैसाया 30 राङा बे एकाउन्टआवहाय हाबहैबाय।